बे समाव मेट्रिक आनजाद होगिरि फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। जानो हागौ 2026 मायथाइनि मेट्रिक आनजाद एबा HSLC नि आनजादनि फिथाइखौ गोबां फरायसाफोरा नेनानै दं माब्ला मोनगोन होनना। गावसोरनि आनजादनि फिथाइखौ माब्ला मोनगोन होनना आसा खालामनानै दंमोन जानांगौ। जोबथारनायाव आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगुआ बावैसो सिगां फोसावनाय जाबाय। गाबोन एबा 10 एप्रिल खालाराव आनजादनि फिथाइखौ नुनो मोनगोन होनना फोरमायो सोलोंथाइ मन्त्रि रनज पेगुआ। मोनसे दुखुनांथाव जाथाय। भट होनो थांनानै जिउ गोमाबाय सानै बिसि फिसाया। सेरफांगुरिनि कलबारियाव ट्राकनि सौदावनायाव दुखुनांथावै जिउ गोमायो होनना बे समाव खौरां मोननाय जादों। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनानै लादों मणिपुरनि खौरां। फिन आरोबाव सोमजिदों मणिपुराव गिख्रंथाव बुथारनाय आरो गाग्लोबनाय जाथाय, जेराव मणिपुराव सानै गथ'साफोरनि जिउ खहा जानाय खौराङा सोराङाव फैदों। बेनि गेजेराव जोनोम जानायनि उननिफ्राय 6 दानल' जानाय उन्दै गथ' आरो 4 बोसोर जानाय गथ'साया अबथिरा जिउ खहा जादों, जेराव बिमाया गोब्राब थासारियाव जोखोम जादों। बे जाथाया बावैसो सिगाङाव कुकी उदखारिनि गिख्रंथावै रकेट बमाजों गाग्लोबनायाव जायो। जाथायनि उनावनो मणिपुराव फिन आरोबाव गिख्रंथाव थासारियाव सोलायफिनदों। कार्फिउ, इन्टारनेट सिबिथायफोरखौ बन्द खालामनाय जादों। गोबां आइजोफोरा लामायाव ओंखारबोदों। खुंथाय सोरखारनि हेंथायै सोमावसारनायखौ नुनो मोनदों। बे बाथ्राखौ मख'नो गोनां दि मणिपुराव जानाय जाथाया गोदान बाथ्रा नङा। थांनाय माखासे बोसोरनिफ्राय कुकी आरो मेइतेइ हारिनि गेजेराव सोलिबाय थानाय हिंसायारि जाथाय, मानसि लांखारनानै बुथारनाय, उदखारिफोरनि आखायाव बोलि जानांनाय, जायनि जाउनाव एन बीरेन सिंहआ गिबि मन्त्रि जानाय समाव बिथाङा हादोरसाखौ सामलायनो हायैयाव खुंथायखौ नागारनो गोनां जादोंमोन। बेनि उनाव हादोरगिरिनि आखायाव थाङो मणिपुरा आरो जोबथारनायाव मणिपुरा गोदानै खुंथाय महरै इउमनाम केमचान सिंहआ थांनाय 4 फेब्रुवारि 2026 खालाराव गिबि मन्त्रिनि मासिखौ आजावनानै लायो। बेराफारसेथिं बेनि उनाव गोबां गोजौ थाखोनि बिबानगिरिफ्रा एबा दैदेनगिरिफ्रा मणिपुराव गोजोन आरो सान्थि फैनायनि बाथ्रा बुंबाय थानाय समनि गेजेरावनो फिन बावैसो सान सिगाङाव गिख्रंथावै उदखारिनि रकेट लान्चार गाग्लोबनायाव सानै उन्दै गथ'आ जायगायावनो जिउ खहा जायो आरो बिमाया जोखोम जायो। मणिपुरा माब्ला हिंसायारि गाग्लोबनाय जाथायनिफ्राय उदां जागोन, बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। आमेरिका आरो इराना दावहा दोनथ'नायखौ फोसावबाय। गंनै हादोरनि गेजेराव 2 सप्तानि थाखाय सिजफायार फोसावदों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुनगोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय। बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव।
बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।